खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामाव गयनि कारखाना गायसंनो खोथा होदों गिबि मन्थ्रिया। एमपिफोरनि दान बान्थाजों लोगोसे पेन्सना बारायबाय। बैसागुनि उनाव खुंगोन ओइचएस सेथि बोसोरनि आनजाद। 5 मेनि गेजेराव फोजोबगोन पन्चायत बिसायख'थिनि गासैबो हाबाफारि, बुंदों रन्जित कुमार दास। USTMनि चेन्सेलर महबुबुल हकआ जामिन मोनबाय। सरायघाट दालांआव डाम्पार गारिजों सासे साइकेल सालायग्राया हुख्रेमजादों। बिल्डिंनिफ्राय अन्थाइ गोग्लैसोनानै सासे गथ'सानि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामनि गयखौ बायजोआव लांनायखौ पुलिसआ श्रीरामपुर गेटआव जब्द खालामै फालांगि आरो आबादारिफोरनि खहा खालामनायनि सायाव आसाम आयेन आफादनि जथुमाव हेंथा दोलोनि सोंनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि फैगौ समाव आसामावनो गयनि कारखाना बानायनो नाजादों आसाम सोरखारा। बेनि थाखाय मोननै इन्डास्ट्रियेलिस्टफोरा गावजों सावरायखाबाय आरो थांनाय समाव एडभान्टेज आसाम 2.0 कनक्लेभआव मोननै इन्डास्ट्रियेल हाउसआ MOUs खालामखाबाय। बेनिखायनो फैगौ समाव आबादारिफोरा गयनिफ्राय गोबां मुलाम्फा मोननो हागोन होननानै आसाम आयेन आफादनि जथुमाव फोरमायथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। हादरनि एमपिफोरनि दान बान्थाया बांबाय। लकसभा आरो राज्यसभा मोन्नैबो सदननि एमपिफोरनि दान बान्थाखौ बांहोनाय जाबाय। दान बान्थाजों लोगोसे पेन्सननि हारखौबो बांहोनाय जादों। एमपिफोरनि गोदानै बारायनाय दान बान्था होनाय दाथाया 1 एप्रिलनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। मिरुनि पार्लियामेन्टारि एफेयार्स मन्त्रालया बे गेदेर बाथ्राखौ फोसावदों। मख'नो गोनांदि आथिखालाव भारत हादरनि एमपिफोरा दानफायाव 1 लाख रां दान बान्था मोनो आरो बेनि बिबाङा 1 लाखनिफ्राय बारायनानै 1,24,000 रां जासिगोन। गुबुन फारसे एमपिफोरनि सानफ्रोमबोनि भात्ताखौबो 2,000 निफ्राय 2,500 रांसिम बारायनाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। बारग' एमपिफोराबो दानिफ्राय 25,000नि सोलाय दानफ्रामबो 31,000 रां पेन्सन मोननो हागोन। बेखौबो मख'नो नांगोनदि मोन्नैबो सदननि एमपिफोरनि दान बान्थाखौ थांनाय 2018 मायथाइयाव बारायनाय जादोंमोन। दान बान्थानि अनगायैबो एमपि आरो बिसोरनि नखरनि सोद्रोमाफोरा बोसोराव हादरनि गुबुन गुबुन जायगायाव बेसेन गैयालासेनो बिरखंजों 34 खेब दावबायनो हागोन। बेफोरनि अनगायैबो माखासे खाबुफोरखौ मोनो एमपिफोरा। ओइचएस सेथि बोसोरनि आनजादखौ लानानै आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डनि गेदेर थांखि। ओइचएस सेथि बोसोरनि आद्रा थानाय आनजादखौ माब्ला खुंगोन बेनि सायाव थांखि लादों आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डआ। फैगौ बैसागु फोरबोनि उनाव खुंगोन ओइचएस सेथि बोसोरनि आद्रा थानाय आनजादखौ। पन्चायत बिसायख'थिनि खालारखौ फोसावनायनि उनावनो आद्रा थानाय ओइचएस सेथि बोसोरनि आनजादनि खालारखौ फोसावगोन। बेनि अनगायैबो ASSEBनि जथुमाव माखासे गोनां बिथांखिफोरखौ लानाय जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला फैगौ सोलोंथाइ बोसोराव ओइचएस फराफारियाव खायसे सोलायनायनि थाखायबो बर्डनि मेलाव थांखि लायो। ओइचएसनि फराफारियाव EI, साइन लेंगुवेज आरो फाइनान्सियेल लिटारेचार आयदाफोरखौबो सोफादेरनाय जागोन होननानै खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि ओइचएस सेथि बोसोरनि आनजादखौ गाहामै खुंफुंनायाव सोंथि बिलाइ लिक जानायजों लोगोसे माखासे हेंथा हेंसि नुजाथिनायनि थाखाय एडुकेशन बर्डआ 24 निफ्राय 29 मार्चनि गेजेराव जानो गोनां गासैबो आनजादखौ केन्सेल खालामनाय जादों। जानो गोनां पन्चायत बिसायख'थिखौ लानानै गेदेर आपडेट। आसामाव पन्चायत बिसायख'थिखौ लानानै सावरायनाया गोख्रोङैनो सोलिगासिनो दङ। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया पन्चायत बिसायख'थि खुंनायनि सायाव बाथ्रा बुंनायनि उनाव बे खेबाव बिसायख'थि खुंनाय आरो बेनि खालार फोसावनायनि सायाव गेदेर बाथ्रा बुंदों पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट बिफाननि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ। बिफानारि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ बुंनाय बायदिब्ला फैगौ 5 मेनि गेजेराव आबुं जागोन पन्चायत बिसायख'थिनि गासैबो हाबाफारिया। एप्रिल दाननि गिबि सप्तायावनो फोसावनो हागौ पन्चायत बिसायख'थिनि खालार।
2 एबा 5 एप्रिलनि गेजेराव बिसायख'थिनि नटिफिकेशन फोसावोब्ला 4 एबा 5 मेआव बिसायख'थिनि हाबाफारिया गासैबो आबुं जागोन। आसाम पन्चायत सोदांनाय आयेनखौ जों सिगाङावनो पास खालामदों। जिल्ला परिषदआ मोननो हानाय गोहोखौ एसे खालामनाय जादों आरो बे समाव पन्चायतफोरनि गोहोनि मिरुआरि खालामनाय जादों। 105, 108, 109 दफाखौ सोदांनानै पन्चायतफोरनि गोहोखौ बांहोनाय जादों होननानैबो मन्त्रि रन्जित कुमार दासआ बुंदों। ओरैहाय फैगौ 31 मार्चसिम PMAY नि जरिब खालामनायनि खामानिया सोलिगोन होननानैबो रन्जित कुमार दासआ बुङो। उदां अख्रांनि सिङाव फैबाय USTMनि चेन्सेलर महाबबुल हक। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया जामिन होबाय चेन्सेलर महाबबुल हकनो। महाबबुल हकआ थांनाय 11 साननिफ्रायनो तेजपुरनि सेन्ट्रेल जेलाव दङमोन। मख'नो गोनांदि थांनाय 18 मार्च खालि तेजपुरनि CJM बिजिरसालिया महाबबुल हकनि जामिननि आर'जलाइखौ नेवसिगारदोंमोनब्लाबो जोबनायाव महाबबुल हकआ जामिन मोनबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया जामिन होबाय महाबबुल हकनो। बेखौबो मख'नो नांगोनदि टेकेजुलि पुलिस थानायाव 55/2025 नाम्बाराव केस रेजिस्टार जादोंमोन USTMनि चेन्सेलर महाबबुल हकनि हेंथायै। नाथाय बे मामलायाव बियो जामिन मोननो हाबाय। गुवाहाटीनि गोदानै लुफुंजानाय सरायघाट दालांआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाब्रबथायाव साइकेल सालायनाय सुबुङा हरखाबै डाम्पार गारिजों हुख्रेमजानानै दुखुनांथावै जिउ गोमादों। बबेखानि जिउ गोमानाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै। बेनि अनगायैबो रेडिसन ब्लु हटेलनि साखाथियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जाबावदों। बे जाब्रबथायाव AS 07J1927 नाम्बारनि सासे बाइक सालायग्रा सुबुङा हरखाबै गंसे डाम्पारजों सौग्रावनानै जायगायावनो जिउ गोमादोंमोन। मख'नो गोनांदि खानापारानिफ्राय जालुकबारि फारसे थांबाय थानाय समावनो हरखाबै डाम्पारा उल्था दिगजों फैनानै बाइकखौ सौख्रांफैदोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। बे जाब्रबथायनि उनाव जालुकबारि पुलिसआ जाथायसालियाव गोख्रैयैनो नुजाथिफैनानै गोथै सहखौ बोखांहोयो आरो नायबिजिरनायनि थाखाय GMCHआव दैथायहरनाय जायो। गुवाहाटी सात्रिबारियाव गंसे बिल्डिंनि थरसे अन्थाइ थुख्रा गोग्लैसिनजानानै सासे गथ'साया दुखुनांथावै जिउ गोमादों। बे जाब्रबथाया बेलासिनि 5 रिंगासो समाव जादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला गथ'साया उन्दुबाय थानाय समाव सिपानि कमप्लेक्स बिल्डिंनि गोजौ थालानिफ्राय थरसे अन्थाइ थुख्रा गोग्लैफैनानै बे जाथाया जादोंमोन। बेनि उनाव गथ'सानि गोथै सहखौ नायबिजिरनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। बबेखानि जायगानि थागिबि सुबुंफ्रा बे बिल्डिं लुफुंनायखौ आयेन बेरेखा होननानै दाबि खालामदों। बेनि अनगायैबो बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो पल्टन बाजार पुलिसआ माखासे समनि गेजेराव जाथायसालियाव नुजाथिहैनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।